हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअखौ नोंथांमोन गोबाङानो मोनथिखाबायानो। दायो जे जोंनि गोबां बर' सिख्लाफोरा गुवाहाटीयाव हटेलाव थानानै देहायारि फालांगि खालामगासिनो दङ। बेखौ जोंनिनो एक्स एनडिबिफोरा हमनानै बिथांमोनखौ गोबां बाथ्रा सोंबाय। माब्लानिफ्राय बेफोरबायदि खालामनाय आरो सोर लेंहरनाय आरो बिथांमोना बबेनि बेफोर गासैखौबो बिथांमोना हमनानै सोंजोब्बाय। लोगोफोर, आरो बिसोरल' नङा, एक्स एनडिबि बिथांमोना सोंनानै मोननाय बायदिब्ला लोगोसेनो लिस्ट खालामनानै लानाय बायदिब्ला आरोबाव गोबां बर' सिख्लाफोर दंबावो होननानै मोनथिदों। लोगोसेनो गोबां बर' राइडार्सफोरबो दङ होननानै मोनथिनो मोननाय जादों। आरोबाव बिथांमोना खिन्थानाय बादिब्ला बिथांमोननि देहा बायग्राफोराबो जोंनिनो हारिनि मानसि होननानै बिथांमोना फोरमायदों आरोना। लोगोफोर, बिथांमोननि भिडिअखौ होफिनबावनांगौ होननानै आं सानला, मानोना गोबां ससियेल मिडियायावनो अलरेडि गोसारजोबखाबाय आरो नोंथांमोनाबो नुजोबखाबाय जानांगौ। दायो बिथांमोनखौ सोंखांनानै गावबा गावनि एड्रेस गासैखौबो लाखांजोबनायनि उनाव बिथांमोनखौ गावबा गावनि न'खराव एबा गावबा गाव दख'रानि एबसु मावखुलिफोराव हरनो थाखाय थाम-थिम खालामबायमोन होननानै मोनथिनो मोनदों। जानो हागौ दाहालागि हरबाय जानांगौ। नैबे हाफपेन्ट गाननानै थांनाय सेंग्राया दालाल होननानै मोनथिनो मोननाय जादों। सेंग्राना बोराय मिथिया दिसुन, बिथाङा दालाल। लोगोसेनो हरसेयाव 15,000हाय लानानै बिथाङा 5,000 लायो आरोना। लोगोफोर, नोंथांमोनाबोथ' मोनथिजोबखाबायानो। बे भाइराला जोबथ'नाय नङा आरोना, आरोबाव ओंखारबावगोन। मानोना एक्स एनडिबि बिथांमोना आरोबाव बिथांमोननि जेखिनि बाखि दंबावोमोन बिथांमोननि लिस्टखौबो लाखाबाय होननानै सिगाङावनो बुंखाबाय। लोगोफोर, बेखौबो नोंथांमोना नुखादों जानांगौ। बिथांमोननि हमजानाय भिडिअखौ बयजोंबो सिनायजानाय सान्द्रि मोखां मुंजों बयजोंबो सिनायजानाय बिथाङा मोनसे फेसबुक लाइभनि गेजेरजों मा बुंहरदों। साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा? खर' जुदि मेलेम दोङोबा भिडिअ खालाम, खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ', भाइरेल खालामना होनाङा। रायनानै बुजायनानै दोननांगोना। माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना। खिन्थु डाइरेक्ट होनाया माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा। इनिफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै, माने मा लिरदों नायनि। लाइफ दङ ना इसोरनियाबो, जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव। मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन, इखौ भुलखौ माने खेबसे माने चान्स होनांगौब्रा इसोरखौ। मा खालामदों बे आं मिथियानो, मा भुल मावदों मिथियानो आरोना आंबो। बिथांनि बायदिब्ला निमाहासो होबावनांगौमोन होननानै बुंदों आरोना। अब्ला बिथांनि गोसोआबो माबायदि नोंथांमोनानो साननानै नायदो। ना बिथाङाबो बैफोर लाइननिनो मानसि नंगौब्लाथ' बिथांमोनाबो सानसे नङा सानसे हमजाखागोन, बेयो सैथो। मानोना गोबाव समनिफ्रायनो जों मिथिखागौ बिथांमोननि केरेक्टाराबो मोजां नंखाया होननानै। बेनि गेजेरावनो आरो जायफोर लिस्टआव दंबावो बा हमजानो गोनां लिस्टआव दंबावो, नोंथांमोना थाबैनो हमजानायनि सिगांनो न' फारसे फैनांगौ आरो मोजां खामानियाव आगान सुरनांगौ। मानोना बे बाराव हमजायोब्ला गाज्रि एक्सन लानाय जागोन होननानै बिथां एक्स एनडिबि बिथांमोना बुंहरखाबाय। खुलुमबाय। गिबियावनो जोंनि गुवाहाटीयाव थानाय गासैबो लोगो नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि आफादनि आफादगिरिबो दङ, नेहाथारिबो दङ। गासैबो जों खौसे दा बर्थमान दंथ'यो आरो मोजां जायगायाव जिरायनानै दं, दंफाङावहा। बे खोथाया जाहैबाय, जों सिगांनो बिथांमोननि जिथु गारजेन बिमा बिफानि सायाव जों बे मेसेजखौ हरनो लुगैयो जे जाहाथे इयुनाव बेबायदि गाज्रि धान्दायावहा थिनहरनाथों आरो बेबायदि जुदि आरो उनाव जों मोनोब्ला बेयाव जोङो गाज्रि साजा होनाय जागोन। बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो नोंथांनि बे मिडियानि गेजेरजों मिथिहरनाय जागोन। हमनायखौथ' जों बेसांहालागै जों बुंनो थांला, जायखिजाया जोङो स्पटआव मोन्दों गरसक जिथु धाबायाव, बे धाबानि नामखौबो जों मेनसन खालामा। जायखिजाया बिथांमोनखौ जोङो गाज्रि ड्रेसाव मोननायखाय आरो जिथु स्पटआव मोन्दों जों, बेखिनियानो आरो।